बे मोनसे बे मोनसे हाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो ओमफ्राय होनबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा नै थांनांसिगौलाय दै फिसा गोनांफोरा नाय माबायदि गानलाबायो नो ओमफ्राय हास्लाबा सोरनि गानबोगोन नों बिमानि सिगां आंनि सोरहा आलदा गानां फैबाय ओइ थांसैदो ओरै खेबसे आं ओइ थादो नोंस्रा थांसैलाय जोंहा ना बाय बाय जि माने बेग अर्डार खालामदोंमोन नै ओइ मामोनलाय नोंना माबाया इन्सटाग्रामाव दंखायोमोन ना आइक्राफ्ट दङ ना औ बेयो केकबो बानायो बे बिनानावाहाय ओमफ्रायहाय बेगबो नै दा देखायबावनोसै आङो मोजाङैनो औ नै गिदिरबो फिसाबो बेसेबांनि साइजनि बानायनो ना मेरला डिजाइन दंखायोना बे आइक्राफ्टआवनो बेयाव नायबानो इन्सटाग्रामाव आइक्राफ्टआव नायबानो नुगोन आरो ना आया थाव टेंकि खालामनाय नै बेयावनो सेस दा गारि गंसे गाखोनानै फैलायबाय आरो गंसे सोलायबावनांगौ दङ ओमफ्रायहाय नै दा थारमाने सेरफांगुरि सफैनानै दं आरो ना नै बेयावनो बास नेनोसैलाय बेयावहाय थाबायगासिनोलाय आङो सान्दुङा गरमानाय लाजाला आरोना आयौ मेंजोबलायखाबाय दा माला फैयो बेसे गोबावजों फैयो गारि नेनाया नै फुसकासो जागोरसै आं जि लुगैबाय आं दा होमबा नै आं दासो सफैदोंलाय ओमफ्राय सफैनानै नै आं नोंथांमोनजों मोनसे जिनिस देखायनो लुगैथारदोंलाय दा जाहैबाय दहायथ' नोंथांमोना सिगाङाव नुखाबाय जे आङो बेग अर्डार खालामदोंमोन सासे बिनानावनिफ्राय थारमाने बेग सुयो नालाय दा बेयो माबायदि नायदो नै माने आखाइजों सुनाय बुस्थुफोरखौ आङो बिराद मोजां मोनो आरोना ओंखायनो आङो माने लानो लुगैयो बिदिखौहाय बे मोनसे फिसा जाहैबाय ओमफ्राय बे मोनसे गिदिर नै बे एसे गिदिर नै थेबग्रा होदों बेयावहाय नै गिदिरनो नै बे मोनसे बे मोनसे नोंथांमोनहाबो बेखौहाय जुदि गोसो जादोंब्ला मेरला माबानि दङ मेरला मा होनो कालारनि गोसो बायदि बानायनो हायो ओमफ्राय गोसो बायदि डिजाइनबो होनो हायो बेखौहाय नोंथांमोना मोनसे इन्सटाग्राम आइडि होना होगोन आङो आइक्राफ्ट होननाय इन्सटाग्राम दङब्ला बेयावनो थांनानै नायहैबानो जाबाय आरो ना मा डिजाइननि नोंथांमोनहाबो बेखौहाय बे बिनानावखौ मेसेज खालामनानै इन्सटाग्रामावनो मेसेज खालामनानै माने खिन्थाहरनो हागोन आरो ना माबायदि नांगौ माबायदि कालारनि नांगौ हागोन आरो केकबो बानायो बे बिनानावाहाय केकबो बानायो ओमफ्राय नै बिदि बेगबो सुयो थानानै नायबानो जाबाय आरो ना जायफोर इन्टारेस्टेड दा नै बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैथारदोंमोन ओमफ्रायहाय आंबो नायनाय जाखायाखैमोन नालाय ओमफ्राय नायनो गोसो जानानै नायथारबाय आरो ना आङो जायखिजाया आखाइजों सुनायबाथाय आंहा बिराद मोजां मोनखायो आरो ना आङो माखासे बुस्थुफोरखौ बिराद फसायो बिदिनो दा फ्रेस जानोसै जाखांसै आरो एसे ओमफ्राय फिसालाजों नुजानोसैलाय होमबा नोंथांमोनाबो दा नुजासिन दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो नायलांबाय थादों होमबा होबाय थादों होमबालाय आं दुगैगोरसै दा दुगैखांबाय आङो दासो फ्रेस जाखांबाय नै दाबोनो जानो मोनाखै ओमफ्राय फैगोरलायबाय बेयो गाबलागासिनोसो नै नुजाहैग्रोसैसो आङो गाबलागासिनो न दासो नुदों आयौ लाजिबावबाय लाजिदों गाबनायखौ नै मा जादों नै बेखौ जाबोदों नै बेखौ जाबोदों नै गुलुआ नै जाला जाला दाना सिखौ नांगौ ए मामि अफाय मामिया वा मानो गाबा नोङो मानो गाबा खिथालाय खोन्थादे मानो हो नाय दिनै गाबलायबाय एक्साइटेडा दे
बामसै दे लानोसै नै ओंख्रिया आंना थादुनजों ना गोरान नाथुर ओमफ्रायहाय दाङा ओइ मा दांखो इसोर आखाया इसोर मिनिसो ओमफ्राय जाग्रोसै आंहा आबैसो होनदों नै दसे थागोरथारनानैसो होनजाबाय आरो दहाय उखैनानै माबा जाबोखादोंमोन ना जानो लुबैनानै जानो फुसका जाबोखादोंमोन आङो दहाय ओंखायनो बारा फैखायाखैमोन आं बाबा नों माबा लामायाव अर खामनायखौ मिन्थियाखै बै मा होनोमोनलाय बेखौ आफला औ फादगाव औ सेस ब्लाव माबा थाव थिंखि मोनदां थाव थिंखि बायदि मा जानानै हारसिं गोलैनानै खोनामाखैथाय गोलैनानै खामदोंगोन गोलैदों आं दहाय माबायावनो फैनायनि सिगांनो खोनाबोखादों ओमफ्राय बेखौ दहाय माबायावसो नुबोबाय आरोना फैनायावहाय आरो गारिखौ नुबोबाय आं खामनायखौहाय बिराद ब्लाव खामदोंमोन माने भिडिअआव नुखादोंमोन आङो फैबा होदों बिराद गोथावथारमोन दिनै एसे माबाबाबो जानो हाबाय नङाबा जै थाबाय हगारनो नागिरा ओंखायनो आङो जाग्रोनाय जायो खिन्थु दिनैहाय एसे हगारलायबावबायसो बिदिनो हाखु दाखुनि थाखायनो आंहा अरनोबो मोना अरनायबो जाया माबो जाया ओंखामखौनो एकदम बोरैबासो मोनलायलांबाय आङो बिदियावनो फुंनो नागिरो थाब जालाबायो ना हाखु दाखु जालाबायनायावनो बिदियावनो वेट गेनफ्रा जायो आरोना ओंखायनो लासै अग्रोम जानांगौनो ओमफ्राय आंना बेबायदि जानायानो जाया हाखु दाखु जानायावनो ओमफ्राय एसेयावनो आंनाव वेट गेन जानो नागिरो आरोना ओमफ्राय जाग्रोनानै लानोसै आं रायलायबाय थाथ'ला आङो ओंखाम जानायाव बांद्राय रायलायबायो रायलायनायनि हुदा गैया आंना ओंखाम जानायावहाय ओंखाम जानायल' नङा जायखिजाया जानायावनो आङो बायहेरायाव जाबा माबाबो रेस्टुरेन्टफ्राव जाबाबो जै जाखांखांनानैसो रायलायखायो आरोना आङो जाग्रोसै आंबा दाबो नों मा खालामदों खिथालाय नों मा खालामदों गाखोदों दुस्था औ फैद' थांगोन ना र' आं जाग्रोनि नायगोन लोगोफोर नै जाग्राफ्रा बिदि जाहोआ सानदोंमोन आं बेखौहाय पेकेटनि बुस्थुखौनो खिन्थु नै साक्सेस जायासै आङो बेनो जाहोनांबाय आं मोनाबालाय ओरै नों मा जादों खिन्थालाय नायदो बिदा जानायखौ नुनानै लुगैनानै थाल खानाया दाबोनो फ्रेश दङ नालाय मोनामलायो हाबबा ओंखारबा बेयावहाय थाल मोनामलायो नैहाय सासे दुगैनाया जि गाबदों न'नि आनारस नै बेखौ जानि आङो दिनाबो बेलासिबावबायसो नै मालानो नै लोगोफोर एकदम जानो रेडि खालामनानै लाबाय आङो बेलासिबाबो जाथारसिगोन आङो दिनैहाय होननानै दाख्लैहाय थारमाने बेबायदिनो जानो मोनैनि थाखायनो माने फिसालानोबो नुहोनो बायोना उन्दैफोरनो बिदि बे आनारसखौबाथाय जाहोनो नाङा होननायखाय लोमजाजानो गिनानैनो जाहोनाय जाया आरोना ओंखायनो बेखौ लाखोमायै माने जानोनो टाइम मोना जायो मिलाया जायो दा न'आवनो जोंहा आनारस दङ ओमफ्रायहाय दाख्लैबो थाइसे मोनखादोंमोन दा बे मोननायखौ मोनजायाखै मोननानैहाय बिदिनो टाइम मोनैनि थाखायनो मिलायैनि थाखायनो बेखौ दोनखोमायैनो मा जाखो सेवगुलायलांबायसो मोनजायासै ओमफ्राय दिनै जाथारगोन होननानैहाय आङो एकदम बेलासिबाबो बेखौ बायहेरायाव दसे लांहोलायनानै नै जानो रेडि खालामबाय आङो आयै बिबा माबायदि थायो नै माथो बांद्राय गिदिर नङा फिसासो जिनिसाबो हारसिं जाजोबनो हागोन आङो जालाबायखाया रावबो जानाया
नैहाय माथो एसे बोरैबासो आनारसखौ जानो लुबैयो आङो ओमफ्राय बे हानांगौनि थाखायनो बाखायो दा आङो ओमफ्राय बोरैबाथार ओरैनोथ' बेलासि जाबा फिथाइफोरखौ जानो नाङा होनना बुङो खिन्थु आनारसा जाजायो आरोना आनारसखौ उन्दुनायनि सिगां जाबाबो बिराद मोजां बावसो जाहैदों माने मोजां उन्दुयो होननानैहाय मोनथिदों आरोना आङो बे मेगनखौ बोखारनांगौखायनो बाथारो आं हानानै लानोसै आं मोजांनो जाथारसै आङो एकदम माबाजों लगायलायनानै मा होनो संख्रि लगायलायनानै संख्रि बानलुसो लगायनोसै नामा सानदों आङो माथो हाख्लाबानो जागोन बे न'आव थाबाथाय बिदिनो जाग्राफोरखौ जानो गोसोखाङा जेब्लानाखि न'आव गैया बायनानै जानांगौ होमब्लासो जि गोसोखाङो नङा होमबा लोगोफोर जायहा मा न'आवहाय मा फिथाइ सामथाइ दङ आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदे मा फिथाइ दङ सोरनावहाय बिफां मा फिथाइ बिफां दङ माने खिथाहरदे नै जोंना आनारस दङ थाइजौ दं खान्थाल दं ओमफ्रायहाय खामब्रेंगा नङा दंबावोमोनथाय आं गोसोआव गैला र' जेखौ लगायनानै जाग्रोसै आं जि आराम थुफ्लेनानै जानो गोसो जाबाय आं बिराद गोथाव जाखाबाय फैलायबाय बियो लांखोमानाया फैलायबाय महाशया होमबा लोगोफोर आङो बेखिनियाव दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं